खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 सेप्तेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया मोजां थानाय नङा बिगुरनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ देहाखौ जोथोन लानांगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बाङाय जागोन सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ नखराव गावजों गाव गोरोबलायनाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां बहाबा दावबायहैनायनि खाबु मोनगोन आरो दावबायहैब्ला मुलाम्फा जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोखौ लोरबां मोनगोन सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नङा खरसाया बांगोन फालांगियावबो खहा जागोन जेबो रिस्क लायैयानो गाहाम समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां लोगोजों लोगो मोनलायगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन गोसोआ जोबोर गिलुं गिलुं जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय नङाब्ला खहा जानो हागौ नखराव गोजोन थागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन जेबो गोदान खामानिखौ आखाइ होथ'यैयानो गाहाम कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानायनि सम्भावना दङ सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैयानो गाहाम मोनाबिलि समहालागै जोबोर मोजां सम फैगोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननाया जाफुंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नङा मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव खहा जागोन सोरबा सुबुङा लाजि फोनांनो नाजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो मोजां खौरां मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन
गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन आरो बयजोंबो अनसायजागोन आरो बाख्नायजागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोआ दिनै जोबोर अहंखार जागोन सोरजोंबा रायखोमा जागोन लोगोफोरजों एना एनिबो जानो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अब्लाबो नसुंनि सोरजोंबा एना एनि जानो हागौ कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गोनो गोथो मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन सोलोनि आंखाल जागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन हरखाबै बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिदा फंबायजों गोरोबनो रोंनाय नङा गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गुबुननि बोसोन लानांगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां नखराव अनलायनाय फैगोन नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम नांगौनि बारा गुबुनजों रायलायनाङा सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सोरनिबा नांलाय खमलायाव बाहागो लाफाहैयोब्ला सोरनिबा दाया नोंनावनो फैगोन गोबां खहाबो जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।